गावनि थाखायलाय बारा टेनसन लाया आङो फिसा सासे दं नालाय अन्थाव बाथाव मावरिया खावरिया बादि जाबाय आंनि फिसाया Hello everyone, welcome back to my YouTube channel. If you are watching for the first time, please do like, share and subscribe my channel. So दायो दंफैयो जोङो गामियावहाय थ' नोंथांमोननोहाय आङो एसेनो देखायनो सानदों गामिनि मा हालोद आरो दंफां लाइफांफ्रा माबादि जानानै दङ जोंनिया नायनोसै एसेनो थोदो बिदिब्ला जुदि नोंथांमोना नायलांनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांदो गामियाव खारला खारलि खारनो मोनो नालाय फिसालायाबो बिराद खुसि जायो पापा पापा दाहोसो सैमाखौ दाहोसो थ' नै आं थांबाय फिसालाया फैदो बाबु फैदो आं थांजेनबाय नै गामियाव फैला मानसिफोरखौहाय गोदान मानसि लोगो मोनफैयो नालाय खारला खारलि गेलेनो नायो ओमफ्राय ओरैनोबाथ' इयो न' सिङावनो सारा दिन जोबथे बानाना ट्रि बियो मिथिबाय नै बियो बानाना ट्रि नै थालिर थाइ थाइदों दाय नै थाइ थाइदों नै दुग्लु थाफैदों फिसालाया खुला मेला बिराद गोजोन जायो आरो गामियावहाय ना नै बायदि समायना रमायना खिन्थु गामियावहाय सब समय थानो एसे उसुबिदा मानो होननानै बुङोब्ला गासैबो फेसिलिटि एभेलेबेल थाया नालाय एसे माबाफोर मुलि दावालि नांगौ जा टाउनाव खारदावनांगौ एसे माबा सौदा पानि नांगौ जा टाउनाव खारदावनांगौ नै बेफोरबायदि प्रब्लेमनि थाखायनो आङो गामियावहाय बारा थिखिनो हाया समायना नोंनि सोरजिफोरबो मा एसे समायना बे बुहुम बिखायाव नुनाय मानि नोंनि सोरजि पापा नों गामियाव मोजां मोनो ना टाउनाव मोजां मोनो हा बेखौसो ओइ लादुसो बे लादु बिगोन होननानै लाबोफाखादों नै आं जाग्रा थांफिनबायसो नै फैदो आंलाय थाङासै नै थांफिनबायसो आं थांबाय बाबू के दो कालू गामियाव फैबायथे गामिनि ताजा मैगं मैलाखौ नुबायथे आङो थानो हाया नोगोद जानो मोजां मोनो आं बायनानै जालायो आङो बायनानै जानाय आरो गोसोबादि जानाय नुदों फाराग दंना नै दिंखिया नुदों आं खाना लांथ'नांसै बैजोंबो मोननो हायो फैदोंमोन नै जुखाम माबा माबि गामिया माबादि मोजांनो गोथां नुयो आरोना गासै सेस नै जिंनिया थैजोब्बाय थानो मोना ना मानसिफ्रानो न'नि मानसि थायाब्ला बिदिनो मोसौ बोरमा माबा माबि हाबलाबायो नेट होदिंलाबो जाया एब्रेबायनानैहाय उरखावना हाबजोबो नै न'आव मानसि थायाबाथाय बेबायदि बारि खेथि आबादि दिखांनो बिराद मुस्किल जायो आरोना खाथि खालायाव बोरमा मोसौ थाहैबाय एकदम दिगदार जायो माब्लानि समाव बोरमा मोसौफ्रा बबेजों हाबलाङा नायबाय थानो मोनाबाथाय जाथारा नै जुखामा आदैमोननि गायदों आरो फोदों गोबावजों खनसे फैनानैहाय
नायफैब्ला बेबायदि बिफां लाइफांफोरखौ जाजोबनाय नुबा बोरमा मोसौ बिराद बोरैबा मोनो गोसोखौहाय बिराद मेहनत खालामनानैहाय थाखा फैसा गारनानैहाय गायो नालाय दिनै गाबोन गय फुलिफ्राबो बिराद दाम थारसैना रायजोफोर बिराद दुखु मोनो ओमफ्राय गावनि थाखायलाय बारा टेनसन लाया आङो फिसा सासे दं नालाय अन्थाव बाथाव मावरिया खावरिया बादि जाबाय आंनि फिसाया बेनिखायनो फिसा सासेखौहाय मोजां जोथोनै मोजां खांलांनो फिसा सासेखौहाय मोजाङै फेदेरलांनो फोरोंलांनो नैबेनो गोसोआवहाय आसा लाखियो आरो बिनि थाखायनो हास्थायबायो आङो सोर बुहुमनि मानसिफ्रा सोर मा बुङो बुङा बेजों आंहा जेबो फाराग गैया गावनि थाखायलाय आं टेनसन लाया मानसिया दानो दं दानो गैया मानसिनि जिउ आरोना बेबादि हारसिं सोना लायो न'खराव बयबो ससमा गानजोबो नालाय ओमफ्राय बे ससमाखौ गाननांगौ बुस्थुसो नेसेसारि बुस्थुसो सानसैयो ओरै फै बाबा ओरै फै हामा बाबा हामा हामा औ ए आयु फैदो होनदो दे ओमफ्राय औ फैदो होनो फैदो बाबु सना ओइ बाबु सना फैदो बा दुगायाथ' खम सम नंला नोङो हा खम सम ओंखारले दा नोङो दुगाया दोस आसलसोलै नोङो बाबा दे ओरै दे मोजाङै दिन्थि दे हेल' होनदो दे हेल' होनदो दे नै ओरै गिदिं नुवाखसै मानसिफ्रा नुवाखसै नै साला के बाप मबाइल फुरि औ आच्छा खर'आव लानाय खर'आ बाप नुदोंना सेस दानि बादिला नोमाया सेस जागोन माथो दानि बादिला हिर'आनो हा आंखौसो गानहोदो आयदै बिदि थुग्ल'आ आंखौ गानहरनाया बिदि थुग्ल'योलायनो नै खानासो नुबाय माथो मेगन खानासो नुबाय मेगन खानासो नुबाय माथो